আরো নাই আপনার বই যাক বই আপনার বহুত ধন্যবাদ আমাৰ চন্দ্ৰপ্ৰভু ডাঙৰীয়ালে পুষ্প আদৰণি আমি কৰিছোঁ আমি পুষ্প আদৰণি জনাইছোঁ আৰু আজিৰ পৰা তেখেতক আমি ইয়াৰ পিছতে আমাৰ বড়োচা ভূপেন বড়ো আমাৰ এক্সিষ্টিং এমএলএ আমি পুষ্প আদৰণি জনাইছোঁ আৰু তেখেতক নিজৰ আসন গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ ইয়াৰ পিছতে ইয়াৰ পাছতে আমি প্ৰৱেশ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম মহেন্দ্ৰ মোহন ব্ৰহ্ম এক্স MCLA অফ দতমা সমষ্টি তিনি নদম কবিৰঞ্জন ব্ৰহ্ম কবিৰঞ্জন বিষ্ণু তিনি নদম মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম बिथांखौ फैनानै खावलायबाय बेनि उनाव दङ बिनायसा ब्रह्म XMDP बिनायसा ब्रह्म बेनि उनाव दङ दीपक नार्जारी XPLT बेनि उनाव दङ नभय बसुमतारी बिथाङा UPPLनिफ्राय नभय बसुमतारी बेनिफ्राय दङ राजीव बसुमतारी बिथांनिफ्राय दङ थुगदाव नार्जारी बिनि उनाव दङ रनेन्द्र ब्रह्म बिनिफ्राय दङ दुलाल चन्द्र ब्रह्म बिनि उनाव दङ गुदिराम ब्रह्म BJPनिफ्राय बिनि उनाव दङ भास्कर बसुमतारी बिनि उनाव दङ प्रदीप नार्जारी बिनि उनाव देवराज ब्रह्म बिनि उनाव दङ जुलियास बसुमतारी बिनि उनाव दङ बकुन्द नार्जारी बिनि उनाव दङ हेरम्ब बसुमतारी BJPनिफ्राय बिनि उनाव दङ गुनेश्वर ब्रह्म बिनि उनाव दङ गणेश नार्जारी लहित बसुमतारी अनजालु बसुमतारी कबिलाल नार्जारी राजु दैमारी सानखां मुसाहारी अनसुला बसुमतारी अजय कुमार बर' किरण बसुमतारी पूर्ण चन्द्र ब्रह्म राजीव मुसाहारी सम्पक दैमारी मणिराज बरगयारी रंजित नार्जारी राहुल बर' बिथाङा UPPLनिफ्राय राहुल बर' बिनि उनाव बुबुल बसुमतारी XMDP रातुल दास UPPL जिन्तु दास उदय बर' रतन बर' प्रिस बिहारी ब्रह्म सनेश्वर रामसियारी राकेश स्वर्गियारी जब्बार बर' नकुल बसुमतारी मन्जुर इलारी देक्षरान बयारी बेनि उनाव दङ रसेन बर' XMDP आब्दुल फारुक UPPL अतुल बसुमतारी शुक्रा बर' दिनेश रामसियारी दङ
दंबावो बिनि उनाव दङ देब दैमारि बिथुइल बसुमतारि सुबुंसा बसुमतारि आरो दंबावो आरो আছে दैदेनसा हाजवारि हादुमा नार्जारि मैथा मुसाहारि हेमন্ত बसुमतारि मनरन्जन नार्जारि गणेश चन्द्र रय खापरेक घोष जनता नार्जारि दिनेश बर' अमृत नार्जारि कमेन्डार घोष देंखुर नार्जारि बिरभुम नार्जारि मन्जु नार्जारि सारथि ब्रह्म उषारानी नार्जारि प्रतिमा बसुमतारि रश्मि ब्रह्म कनक लता रय राहुल बसुमतारि हिरण्य ब्रह्म अर्जुन ब्रह्म देबसिं बसुमतारि प्रबीण ब्रह्म अमर ब्रह्म राजेन बसुमतारि गोसोखां मुसाहारि आरो दंबावो सोरां नार्जारि सानसुमै मुसाहारि दमासु मुसाहारि दमासु बसुमतारि रोमै बसुमतारि बिबेक बसुमतारि प्रनय बसुमतारि मृणाल बसुमतारि रंजालु मुसाहारि द्रना औवारि सानसुमा नार्जारि आरो दंबावो